गोविंद बसुमतारी आरो फेरेंगा जोंहा खाथियाव दं फेरेंगा बिथाङाबो जोंखौ नायाखै माबा रिजार्भनि मानसिखौ होलाबायनो नागिरगासिनो दं दा इलेक्सननि सिगां रिजार्भनि मानसिखौसो माबा होलाबायनो नागिरदों नङा होमबा आरो नै आदानि जोंहा क'क्राझाराव आदानिया 3600 बिघा हाखौ अकुपाइड खालामनायनि लामायाव थांगासिनो दं आरो जिहेतु बे बुस्थुआ लिस्टआव नङा बे बुस्थुआ एकदम डाइरेक्टलि नामजारि माने बेखौ मा होनो बेखौ नामजारि खालामनानै होनाय बायदि बियो बेखौ सोर मा खालामदों प्रमद बर' बिथाङा खालामदों बिथाङा रावनावबो सोङाखै नों आंनाव सोङाखै बर' इन्टिग्रेसनफोरनाव सोङाखै बर' दैदेनगिरिनाव सोङाखै दिनै नंगौ बै जायगायाव जोंनि जायगानि मानसिफ्रा दिनै हालाय हाबै जानानै दं ओंखायनो बे खामानिया थिग जायाखै आरो जोङो प्रमद बर'नो बिदि हा फाननानै जाहोनो थाखाय जोङो सुबिदा होआ आरो जिखुनु जों होआ बेनिखायनो आङो सिन्था खालामदों जेनेबा जोंनि रिजार्भनि मानसिफोरखौबो सानफ्रामबो होनायनि मालाबा बिदि लेखा थाङो मालाबा जानुनि थाङो दिनै मानो बिदि खालामदों दा इलेक्सन 3 मान्थल'सै सेप्तेम्बरावनो इलेक्सन जागोन अब्ला बबे समाव दा दैज्लांनि समाव जोंनि मानसिखौ होखारब्ला माबायदि जागोन बे खोथाखौ जोंनि रायजो राजाफ्रा कमप्लिटलि बुजिनाया गाहाम आरो बिथांमोननि जे माबायानो पलिसियानो जास्ट बिदि आवगायनानै जुदि होयोब्ला जोंनि मानसिया गिगोन रायजोफ्रा आंनो बिदिब्लासो भट होगोन बेबायदि मोनसे पलिसि खालामदों ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बे खोथाखौ बुजिनांगोन दा 3 मासनि गेजेराव खुनु खामानि जाया ओंखायनो रायजोफोर आङो बेखौनो बुंबाय जाहाथे जोङो गासैबो बयबो मोजाङै थाङो आङो बे खोथाखौ बुंबाय जिहेतु जोंनि रायजो राजाफ्रा जोंखौ सापर्ट खालामनांगौ आरो सापर्टआथ' दंखायो खिन्थु दिनै मानसिफ्रा गुलुं गुजुं जाना लाब गैया दिनै जोंनि एपिपि पार्टिखौ जेरावखि मोना जायगायावनो जों मिटिं खालामोबा स' मानसिया ओंखारो दिनै बिपिएफनि मेलाव बारा मानसि ओंखारा दिनै इउपिपिएल मिटिंफ्राव बारा मानसि ओंखारला आरो इउपिपिएलआ ओरैबायदि बुंनो थाङोब्ला मिटिंखौ लिङो मानसि ओंखारा बेबायदि अबस्था जानानै दं जेरावबो जोंनि क'क्राझारावल' नङा जोंनि चिराङावल' नङा जोंनि क'क्राझारावबो जादों जेनेबा जोंनि बासुगावआव जादों चिरां हिसाबैथ' बिदि जादों माबायावबो जादों उदालगुरियावबो बिदि जादों दिनै बेबायदि अबस्था जागासिनो दं ओंखायनो दिनै बिथांमोननि बे इउपिपि पार्टिया एकदम जेने 100% बेखौ जों रोखा बुंनो हायो आरो बिथांमोना दिनैनि माबायाव बिदि सेन खालामनो हानाय नंला आं बे खोथाखौ आङो सानदों आरो जेन' रायजोफोर आं बारा गोलाव बुंला जाहाथे जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिबो बिथांमोना जाहाथे मोजाङै थाङो बेनि थाखाय आं खावलायबाय आरो साफ्रोमखौबो खावलायनानै आङो खनसे लागैनो खुलुमनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेब्लाबो गोजोन्थों थेंक इउ